Hello friends, good morning. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा लोगोफोर लेटेस्ट आपडेट बेनो जाबाय गोदानै डकुमेन्ट्स भेरिफिकेशन एबा नोंथांमोननि रि-भेरिफिकेशन ओके चेकिं टेबनि बेनो जाबाय ADRE आव जायफ्रा Gr.3 Gr.4 साख्रि मोनदों स नोंथांमोननि थाखाय गोदानै रिचेक खालामसिगोन गोदानै अफिशियेल नटिफिकेशन एन्ड बेनिफ्राय गोदान Gr.3 साख्रि ओंखारदों PHE नि आन्डाराव दा बे पस्टआ बबेनिफ्राय फैदों जों बेखौबो नायगोन आरो सोर बायदिखौ डकुमेन्ट्स भेरिफिकेशन खालामफिननो नागिरदों बेनि सायावबो लेटेस्ट आपडेट नोंथांमोना बुजिजोबनो थाखाय भिडिअखौ नायजोब अब्लानो गासिबो नोंथांमोना क्लियार जागोन स लोगोफोर जायफ्रा बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दाथ' बिटिसिआव गोबां साख्रि ओंखारगासिनो दङ नोंथांमोना मोनबाय थासिगोन अफिशियेल नटिफिकेशन स जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव दा बेयाव दासिमबो अफिशियेलि नटिफिकेशन रिलिज खालामाखै नाथाय गोदानै होदों मोनसे बेनो जाबाय निउस पेपाराव होग्रोबाय जायनोखि केन्डिडेट्सनि लिस्ट दङ नोंथांमोना थांनांगोन गोदानै डकुमेन्ट्स भेरिफिकेशन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनखौ चेकिं खालामनाय सिस्टेमाव लादों स बिदिब्ला मा पस्टखौ लादों सोरखौ लादों जों डिसकास खालामगोन एन्ड बेनिफ्राय गिनांगौ जेबो गैया स नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया दा फैबाय जों अफिशियेल नटिफिकेशन बेयाव नायनोसै दा अफिशियेल नटिफिकेशन बे जाबाय लिस्टआव जाबाय आरो बेयाव स नोंथांमोना Gr.3 Gr.4 दं मोननैबो पस्टआव जेराव दाखालि ADRE आवहाय साख्रि मोनदों स नोंथांमोननि माखासे लिस्ट आउट जादों आरो बेखौ सोरबायदि जादों होनोब्ला स नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया ओंखारदों आङो जास्ट नोंथांमोना भिडिअ नायजोब अब्लानो बुजिगोन दा बे ओरैबायदि जादों बाथ्राया जायनोखि PWD केन्डिडेट्स एबा फिजिकेल डिसेबिलिटि केन्डिडेट्स नोंथांमोनखौसो बेयाव रिचेक खालामगोन डक्टरफोरा अके आरो बेखौ खालामगोन ना बहा बेनो जाबाय गुवाहाटी मेडिकेल कलेजाव स नोंथांमोनखौ खालामगोन आरो बे जागायसिगोन 15 मेनिफ्राय जागायसिगोन बेयाव लिस्ट गोनांफोरा 15 मेनिफ्राय Gr.3 एन्ड बेनिफ्राय Gr.4 Gr.4 आ 17 मेनिफ्राय जागायगोन फार्स्टआव Gr.3 आ 15 मेनिफ्राय 16 सिम एन्ड बेनिफ्राय Gr.4 आ स नोंथांमोनाहाय 17 मेनिफ्राय जागायसिगोन अके बेखायनो जायनि लिस्टआ दङ स नोंथांमोनाहाय थांनांगोन आरो बे लिस्टखौ नायनोबा आं नोंथांमोननि PDF फाइल खालामनानै डिसक्रिपसनाव आपल'ड खालामगोन स नोंथांमोना चेक खालामनो दाबाव दा बेनो आरो माने माखासे सासपेक्ट दङ दा बेखायनो बेवहाय गोदानै टेस्ट लागोन Gr.3 Gr.4 खौहाय मेडिकेल एग्जामिनेशन लानो नागिरदों जे नंगौना नंमारा फिजिकेल डिसेबिलिटि माने 40% थानांगौ नालाय मिनिमाम अब्ला नोंथांमोना एक्सेप्ट खालामजागोन जुदि बिनि खमब्ला स माखासे प्रब्लेम बायदि जानो हागौ स बेखायनो जाहाथे बे भेन्युआव नोंथांमोना डेट होनायाव थाङो प्लेसाव जाहाथे थाङो नोंथांमोनाहाय अके स बे जाबाय अनलि फिजिकेल डिसेबिलिटि पार्सन एन्ड बेनिफ्राय नर्मेल Gr.3 Gr.4 नि डकुमेन्ट्स भेरिफिकेशन खालामगोनब्ला स नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन जेरावनोखि माखासे प्रब्लेम थानो हागौ हमना ला डिग्री फार्स्टआ नोंथांमोना Gr.4 आव मोनदों जानांगौ खायसे दा नोंथांमोना जायफ्रा मोनदों स नोंथांमोनखौ डकुमेन्ट चेक खालामबा एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव रेजिस्टार थायो हमना ला अफलाइन टाइमावहाय खायसे डिग्री पास खालामनायमोन एन्ड बेनिफ्राय डिजिटेल जानाय लोगो लोगो खायसे ADRE आवहाय डिग्री पासखौहाय होनना खोनानाय लोगो लोगो खायसे HS पासल' खालामना लादों दा बेफोरो माखासे प्रब्लेम जानायनि चान्स थानो हागौ जेब्लानोखि इन्सपेक्सन सोलिगोन एबा CID नांगोन दा लोगोफोर गोबाव खालामा जेब्ला अफिशियेल नटिस फैयो आपडेटखौ लाना फैगोन दानिया जों थांसै फैदो गोदानै जोंहा अफिशियेल नटिफिकेशन Gr.3 साख्रि ओंखारदों अके PHE नि आन्डारावहाय दायो जों फैबाय अफिशियेल नटिफिकेशन PHE नि आन्डाराव फैदों बे जाबाय धुब्रि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों जे बे पस्टआ Gr.1 आरो लोगोसे Gr.2 नोंथांमोना मोनदों पस्टआ गोजौनि 5 एन्ड सेकेन्डआ 2 दङ एन्ड 30,000 सेलारि फिक्स पे बेनिफ्राय 25,000 दङ मोनसेया आरो बे पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामबा माबायदि क्वालिफिकेशन नांगौ जों बेखौ नायनोसै दा फार्स्टआव नोंथांमोना BE एबा BTech इन सिभिल इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन अब्लासो बे पस्टआव हागोन बेयाव नर्मेल डिग्री पास जानाय नङा आरो जायफ्रा 1 इयार एक्सपिरियेन्स मावनाय दंखायो स नोंथांमोना चान्सआ मोजां जुदि गैयाबाबो हागोन अके एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना टेक्निकेल अफिसारावबो Gr.2 आव सेम क्वालिफिकेशन एन्ड बैसोआ 18 निफ्राय 35 इयारसिम हागोन दा बे मोनसे कन्ट्रेक्चुवेल जब बेखायनो बेबायदि सिस्टेमाव लानाय जादों आरो जेब्ला Gr.3 नर्मेल पस्ट फैगोन 10,000 नि आन्डाराव गोबां पस्ट थागोन PH नि आन्डारावबो थागोन बेनिफ्राय गोबां रोखोमनि साख्रि थागोन नोंथांमोनाहाय नैबेखौहाय अफलाइनसो खालामनांगोन बेखायनो एड्रेस होनाय दंखायो स नोंथांमोना धुब्रियाव थांनानै बा नोंथांमोना बेखौ हैनांगोन बा हरनांगोन आरो बेनि लास्ट डेटआ 20 मेनि सिगां स नोंथांमोना हरनांगोन स बेनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै नोंथांमोना 20 नि सिगां ड्रप बक्सआव हैनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेखौ हरथारनांगोन एन्ड बेनिफ्राय स नोंथांमोना एनभेलपाव जाहाथे हरो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनावहाय कल लेटार फैगोन स बेनोमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट एन्ड नेक्स्टआव गोदान आपडेट फैयोबा नोंथांमोना लाना फैगोन ADRE नि डकुमेन्ट्स भेरिफिकेशननि सायाव